खुलुमबाय लोगोफोर बयखौबो बर' एसएम आपडेटआव बरायबाय। आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ। दिनै नोंथांमोननि सेराव बर' रादाब लानानै फैबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। गिबि रादाबाव दङ जोबोद गोजोनथाव खौरां। चिरांनि जोहोलाव सोमला बसुमतारी सिभिल हस्पिटालाव इउकेनि अक्सिजेन जेनेरेटरा सौफैबाय। भारत सोरखारनि इंलेन्ड हादरा दान हरनाय अक्सिजेन दिहुनग्रा मेसिन अक्सिजेन जेनेरेटर प्लान्टखौ चिरां जिल्लानि काजलगावआव थानाय जोहोलाव सोमला बसुमतारी सिभिल हस्पिटालाव गायसननो थाखाय थाम-थिम खालामनाय जादों। मख'नो गोनांदि इउनाइटेड किंडम हादरनिफ्राय लाबोनाय बे अक्सिजेन जेनेरेटरा 1 मिनिटआव 500 लिटार अक्सिजेन जगायनो हायो होनना सिडली बियामनि एमएलए बिथां जयन्त बसुमतारीया मिथिहोदों। बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला बे अक्सिजेन जेनेरेटरनिफ्राय आसामाव अक्सिजेननि आंखालखौ सुफुंजोबनो हानाय नङाब्लाबो गोबांखिनि मदद खालामगोन होनना बुंथिदों। आसामाव नांगौ रोखोमै अक्सिजेननि आंखालखौ सुफुंजोबनो हानायमोनब्ला साबसिन हामसिन जागौमोन होननानैबो बुंथियो। लोगोसे बिथाङा मिरु सावस्रि बिफान आरो आसामनि सावस्रि बिफाननिसिम साबायखर बावहरदों। बाक्सायाव माइरंनि मुङाव रानदों बिस गोनां माइरं। गोरिब सुबुंफोरा हालाय-हाफाय जादों। बाक्सानि राजाबिल गामियाव जादों बे गिथावना जाथाया। खौरां मोननाय बायदिब्ला बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि सिङाव थानाय राजाबिल गामियाव गोरिब सिमनानि सिङाव थानाय सुबुंफोरनो सोरखारा बेसेन होनाङाजासे माइरं होनाय जायो। बे माइरंखौ थांनाय गोबां बोसोरनिफ्राय बे गोरिब सुबुंफोरा रेशन दखाननिफ्राय लाबोयोमोन। नाथाय बे खेबाव दाननि रेशननि माइरंखौ न'सिम लाबोनायनि उनाव राजाबिल गामिनि सुबुंफोरा माइरंखौ नुनानै समखिखाङो। माइरंआव इउरिया हासार होनाय नुनानै रागा जोंखाङो सरासनस्रा रायजो राजाफ्रा। खौरां बिजोंनि सिगाङाव रायजोफ्रा बुङो दि बेफोरबायदि महामारिनि समाव सोरखारा बेसेन होनाङाजासे होनाय माइरंआव बेफोरबायदि गाहाय थाखोनि माइरं होयोब्ला मानसिफ्रा माखौ जानानै थांना थागोन होनना सोंलु खालामो। दानिया नोजोर होना जादों दि बे खौराङा सोराङाव फैनायनि उनाव रायजोनि जगाय बिफाना मा राहा लागोन बेखौ उन समासो मिथिहोसिगोन। कर'नानि थासारिखौ लानानै क'क्राझाराव दिनै बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर'जों लोगोसे गोदानै आसामनि मन्त्रि बिबान मोननाय उर्खाव गोरा आरो जिल्लानि बिबानगिरिफोरजों गोनांथार सावराय जथुम जायो। कर'ना भाइरासनि थासारिजों जुजिनो खुंथाया सांग्रांथि जादों। दासान्दि बिटिआरनि जिल्लाफोरावबो कर'ना भाइरासनि साग्लोबनाया बांनो हमदों। बेखौ नोजोर होनानै खुंथाया सांग्रांथि जादों। सोरखारा होनाय कभिड-19नि प्रट'कलखौ मानिनानै सोलिनो बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ खावलायदों। दानिया फैबावदो गुबुन मोनसे खौराङाव। हादोरनि गोजौ थाखोनि आनजाद इउपिएससि एबा इउनियन पाब्लिक सार्भिस कमिसननि प्रिलिमिनारि आनजादखौ कर'ना भाइरास बांनायनि थाखाय दोनथ'नाय जाबाय होनना मिथिहोदों। भारतनि गोजौसिन रेंक इउपिएससिनि आनजादखौ फैगौ 29 जुन आरो 10 अक्ट'बरनि गेजेराव खालामफिननाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। बोथोर बिगियानिफोरा बोथोरनि गिबि सांग्रांथि खौरां फोसावदों। दिनै 13 मे खालारखालि सा-सानजा रायजो आरो बेनि बाहागोफोर सिक्किम, अरुणाचल प्रदेश, आसाम, मेघालया, नागालेन्ड, मणिपुर, मिज'राम आरो त्रिपुरायाव गोख्रों अखा फैगोन होनना सांग्रांथि होदों बोथोर बिगियानिया। दानिया फैदो जोबथा खौराङाव। इजराइल आरो पेलेस्टाइननि दावहाया मुलुगनाङै साननो बाध्य खालामदों। गिख्रंथाव महर लादों इजराइल आरो पेलेस्टाइननि दावहाया। दासिम गाजायाव थैनायनि अनजिमाया 65 सिम बारायनायनि उल्था फारसे इजराइलाव थैदों 7 सुबुं। खौरां बिजों अल जजीरायाव फोरमायनाय बायदिब्ला गाजायाव बयनिख्रुइबो बांसिन बमा गारनाय जादोंमोन। लोगोसे थासारियाबो गाजायावनो बयनिख्रुइबो गाज्रिसिन जादोंमोन। गाजानि सावस्रि बिफाना मिथिहोनाय बायदिब्ला दासिम 16 गथ'फोरनि जिउ खहा जानायनि सोलाय 5 आइजो हौवाफोरनि जिउ खहा जादों। बिनि अनगायैबो 365 सुबुङा गाज्रि जोखोम जादों। बेनि गेजेराव दं 86 खुदिया आरो 39 आइजोफोर। थासारिया बांसिनै गाज्रि फारसे थांनो हागौ होननानैबो सन्देह खालामनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै लोगोफोर। अन्नानै भिडिअखौ लाइक कमेन्ट खालाम आरो लोगोफोरनो शेयार खालाम। जायफोर दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामनानै ला। गोजोन्थों।